हेल' लोगोफोर दिनै आं नोंसोरनो मोनसे मोजां भिडिअ लाना फैदो बे लोगोखौ आं देखायबाय थादों दायो नै आंनि लोगोफोरा दङ बेयावनो बेस्ट फ्रेन्ड आंनि बेखौ आं खिथिना होबाय थानो आंनि बेस्ट फ्रेन्डआ जाबाय Sini, ini dong. Ini dong. Ini dong. Oi, kali. Ini dong. Kita. Jahe. इधर आओ इधर आओ इधर आओ देखो दिखाओ ले इधर आओ इधर आओ इधर आओ बाय Nah, kali. Silky nih. Kali. Oi, चलो